लोगोफोर दिनैनि भिडिअआव आङो DJI Osmo Mobile 3 गिम्बेलखौ आङो आनबक्सिं खालामगोन। बेखिनियावनो आङो बुंखानिदि आङो रिसेन्टलि मोनसे ब्लगिं चेनेल खुलिदों। थ' चेनेलनि लिंकखौ आङो डेसक्रिप्शनाव होबाय, नोंथांमोना डेसक्रिप्शनाव थांनानै साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। आंनो नोंथांमोननि भेलुएबल सापर्टनि गोनांथि दङ। थ' लोगोफोर आङो बे चेनेलाव इंराजि रावै बानायदों, स' बर' हारिमुफोरखौबो आङो इन्टारनेशनेल लेभेलाव एसे माने दिन्थिफुंनो नागिरदों। थ' लोगोफोर नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो नैबे गिम्बेलखौ आनबक्सिं खालामदिनि। बे गिम्बेलखौ आङो 10,190 10,190 राङै बायदों। साननैसो सिगां बेनि बेसेना 11,000नि खाथियावमोन, नाथाय अफार होनायलाय बायबाय आङो। थ' लोगोफोर आङो पार्सेलखौ नैबे दिनै दाबा फिसाजोंनो हाखावनोसै। स' हाखावबाय बेनि सिलखौ नै नोंथांमोननि सिगाङाव मा दं हाखावबाय। माबा दंबावो नामा? औ कागज दंबावो, मोनसे कागज दंमोन। थ' लोगोफोर नैनो नायना हो, बिथांमोना मोजाङै पेक खालामना हरदों। Osmo Mobile 3 कम्ब'। स' आङो बेखौ आरोबाव माबाबावनि जोबोर मोजाङैनो सिल खालामना हरदों बिथांमोना। स' आङो बेखौ बेखौ बिसिबाय जाबाय बेयो बिसिनिया। बेनिफ्राय दायो आरोबाव सिल दंबावो नै बेखौ आं हाखावबाय, दिहुननोसै। नै बाक्सा सिङाव हरदों, गोरा बाक्सा सिङाव। आरो बेखौबो नै लोगोफोर नै बाकस सिङावनो हरदों, नै बाक्सा सिङावनो। बाक्सायाथ' मोजाङानो। बेखौ नै बेखौ बेयाव पावार नैबे थ' लोगोफोर नैबे बेयावबो मा दं नायनोसै बेबो। स' बेनि सिङाव नै बेयो जाबाय डाटा केबल। नै डाटा केबल मोनसे हरदों, बेयाव चार्ज होग्रा। आरोबाव डाटा केबलनि उनाव बेयाव स्टिकार हरदों। आरोबाव स्टिकारनि सिङाव लोगोफोर नैखौ नाय, बेयाव ट्राइपडबो हरफादों बेजों। ट्राइपड आरोबाव दंबावो नै आरो बे आलायग्राबो। आरोबाव नैबे नैबे जाहैबाय बेगबो हरफादों। दानिया नायनोसै मबाइलाव। बे जाबाय ट्राइपड। अन खालामनोसै आङो। नै अन जाबाय बे नै जानानै
portrait तो लोगोफोर नै आं मबाइलाव इदिबाय मा बुङो बेखौ सेटआप खालामबाय लोगोफोर आङो नैबेखौ दिनैसो लादों नालाय आङो एसे सोलोंबावनानै मोनसे रिभिउ भिडिअ बानायगोन रिभिउ आरो माबोरै बेजों भिडिअ शुट खालामनो हायो एबा सिनेमेटिक भिडिअ शुट खालामनो हायो बेनि मोनसे भिडिअ बानायगोन नेक्स्ट टाइमाव तो लोगोफोर दिनैनि आनबक्सिं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय तो लोगोफोर आरोबाव लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअआव स'